खुलुमबाय दिनै जों बाक्सा जिल्लानिनो कुमारिकाटा ओनसोल बा बेन्थिबारि गामियाव जों दंफैयो। जों सबबो मिथिदों देग्लाय 2023 मायथाइयाव सासे गुरखा फेमिलिनि जोंहा रसना मागर बिनानावा बर' बिजोङाव फरायनानै सेबाजों खुंजानाय 2023 मायथाइयाव बिथाङा सेथि मानसि आवग्रिनो हादों, फार्स्ट डिभिजन मोनदों। दा जों बिथांनाव सावरायदोंमोन, बिथाङा इन्जिनियार जानायनि सिमांखौ नुदोंमोन, इन्जिनियार जानो होन्दोंमोन। नाथाय रांखान्थि हालोदा मोजां नङा, मानो होनबा बिथाङा बिबै बिबौनि न'खरावसो थानानै फरायो। बिथांनि बिफाया फिसाजोनि रिजाल्ट होदों, अब्लाबो बिफाया मेघालयआव खैला खनियावसो खामानि मावगासिनो दङ। दा रसना मागरा बुंदों इन्जिनियार जानायनि गोसोमोन होननानै। इन्जिनियार जानोब्ला साइन्स स्ट्रिम फरायनो नांगौ, 11 आरो 12आ मास्ट बि कम्पालसरि, अब्लासो नों इन्जिनियार जानो थाखाय एन्ट्रेन्स होनो हागोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बिबै बिबौनि न'खरनि हालोदा मोजां नङा। बिफाया खैला जावग्रा मेघालयआव। दा रसनाया इन्जिनियार जानो लुबैयोब्लाबो मा होनो न'खरनि हालोदनि थाखाय बिथाङा आर्ट्सआव फरायनो सानबाय होननानै बुंदों। दा ओंखायनो जोङो रसना मागर बादि सासे गुन गोनां फरायसाखौ इन्जिनियार जुदि जानो लुबैदोंब्ला बेखौ जानो हानाय बेबादि जोंहा अनग्रा मानसि जोंहा गोबां दङ। दा ओंखायनो बिटिआर ओनसोलनि जोंनि गेदेमा बिथांमोनहा रसना मागरखौ सासे गुरखा न'खरनिफ्राय बिथाङा बर' बिजों फरायदों। न'खराव सबबो गुरखा भाषाखौ रायज्लायजोबो, नेपालि भाषाखौ रायज्लायो। नाथाय बिथाङा रावबो फोरोङा मालासिनो बेयाव बियो गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालि फरायनानै देग्लाय 2023 मायथाइयाव मेट्रिक पास जाबाय, फार्स्ट डिभिजन मोनबाय। ओंखायनो जोंनि बिटिआर सरकारजों लोगोसे बा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जाय रसना मागरमोन बादि गुन गोनां फरायसाखौ मोजां जाजानो लुबैयो आरो साफा साफा गेदेर मानसि जाजानो लुबैयो, बिथांमोनहा कन्ट्रेक्टर माहाजोन बिथांमोनहा फाइनान्सियेल सापर्ट होनानै जाहाथे बिथांनि सिमांखौ मोगथाङाव मावफुंहोनायमोनब्ला मोजां जागौमोन। आरो इसोरा बिथांखौ अनथों, बिथांनि मोनफ्रोमबो उननि आनजादफ्राव बिथाङा साक्सेस जाथों। दा ओंखायनो जों दिनै रसनानि न'खराव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। नाथाय खोनानानै दुखु मोन्दों बेल', बिथाङा गावनि जे इन्जिनियार जानो गोसो, फाइनान्सियेल कन्डिशननि थाखाय बिफाया खैला खनियाव खामानि मावो, सापर्ट होनो हानाय नङा होन्दोंनो। दा बिथाङा आर्ट्सआव फरायनो होननानै बिथाङा थांखि लाबाय थादों, बेखौ जों दुखु नांदों। ओंखायनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेदेमा बिथांमोनहा जाहाथे अनो रसना मागरखौ आरो थुलुंगा होबावो, गुबुन हारिया बर' बिजों फरायनो थाखाय जाहाथे लुबैयो, बेबायदि जाहाथे थुलुंगा जाहाथे मोन्थों, एग्जाम्पोल जानानै थाथों रसना मागरा। उन समावबो